महनफोरनि रायजो राजाफोर गिबियावनो गिबियावनो महनफोरनि मानगोनां रायजो राजाफोर आइ आफा बिदा फंबाय बिहाव बिखुनजो बिगुमै बियागै बिबोनांफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बावहरग्रोनाय जायो अननाय सिबिनायखौ आरोखि ना मा ओरैसै आरोखि बे समाव बैसाग बोथोराव बिफांनि दालाइफ्रा गोदान गोदान खिलियो आरोखि दा जोंहाबो मानसिनि गोसोफ्राबो गोदान गोदान मा जायो रंजाखाङो आरो गोदान गोदान मिजिंफोर सुजियो नङा होमबा ओंखायनो आङो सेंग्राफोरखौ खावलायग्रोनो नागिरदों बिफां लाइफाङानो जुदि बैसाग मासाव नङा होमबा बिलाइ गोरलै गोरलै खिलियोब्ला जोंनि सेंग्राफ्राबो गावबा गावनि गोजाम गोसोनायखौ गारनानै गोदान गोदान गोसोनायनि थाखाय खावलायहरनाय जायो जागोन ना जाया थारमाने गासिबो बैसाग मोनबा सोलायो नालाय नङा होमबा ओंखायनो गावबा गाव गोसोनायखौ गारनानै गोदान गोदान गोसोनाय लादो आरो मालाय नङा होमबा सिख्लाफोरखौबो आं खावलायनो नागिरदों फिसा सासे सानै जानायफोरखौबो आरोखि आजिखालि हौवाफ्रा माने थिथु गोनां हिनजावफोरखौ मोजां मोनो जाहैदों ओंखायनो साफ्रोमबो सिख्लाफोरखौ गावबा गाव मोदोमाव थिथु थुनानै लानो थाखाय खावलायहरनाय जाहैबाय आरो बे थिथुखौ खना खनला जायगायाव थुलाबायनाङा हौवाफोर नुनाय जायगायावसो थुनांगौ आरोखि जाहाथे हौवाफ्राबो थिथुखौ नुनानै गोसोआ मोजां मोननानै बोरनानै बे सिख्लाखौ गोसोथोयो आरोखि नङा होमबा ना मा होनो नङा होमबा औ अखा हाबायलाय मा खालामनांगौ जाखो दालाय सिङाव हाबहैजोबदो ना गान खननांसिगौ आरो आङो बे गोदान बोसोराव जोंनि मादैमोनखौबो गुरैयै बोर सारस्रि हरबाय जाहाथे बिथांमोनहा जौ बारा फेनानै गावबा गाव बिजामादैफोरजों बिसिनाव फुथुहैजायो आरोखि अखा बारा जाबाय माथो
गोमो गोथां आगर फालि सोरनो होनो सना जारौ मालि बोजों थांनो गोमो गोथां आगर फालि सोरनो होनो बैसागु बोथोराव सोरखौ सायख'खो आंनो फोरमायदो सोरनो दिन्थिखो सना जारौ खावलायखौ सोरनो गुस्थिनो दिन्थिदों सना सोरनि दिनाव खाथि आखाइखौ सोरनो दिन्थिदों सना जारौ खावलायखौ सोरनो गुस्थिनो दिन्थिदों सना बेसे हायनारि बेसे लुथुलि बेसे हायनारि बेसे अनसुलि दिलाय दिलाय बोजों थाङो सेंग्रा हौवाफ्रा नोंजों खारफागोन दिलाय दिलाय बोजों थाङो फालो फालो सेंग्राफ्रा नोंजों खारफागोन जा जा जानो हाया नोंखौ आं बावनो हाया जा जा जानो हाया नोंखौ आं बावनो हाया सना जारौ मालि बोजों थांनो गोमो गोथां आगर फालि सोरनो होनो सना जारौ मालि बोजों थांनो गोमो गोथां आगर फालि सोरनो होनो बैसागु बोथोराव सोरखौ सायख'खो आंनो फोरमायदो बैसागु बोथोराव सोरखौ सायख'खो आंनो फोरमायदो बैसागु बोथोराव